दिनै नि गसे बिबक माने जों लोगोसे बेहाय माने बर' लाइमोन बुंनांगौ लिरगिरि बिथांमोना मा बुंदों? एक्चुअली दिनै फेब्रुवारि दाननि 13 खालार जोंहा आब'नि गोथार जुलि थ' बेवहायनो आं माने नुबोदों आरो जोंनि लाइमोन लिरगिरि गौथुमनि बेबायदि जथुमाखौ खन्थाइ आवरायनाय बे जथुमाखौ माखासे जोंनि लिरगिरि बिथांमोननि हाबायाव खुंफुंलांनायखौ आं नुबोदों जेरैबायदि जोंहा लाइमोन लिरगिरि गौथुमनिनो सेक्रेटारि आदा अलंबार बसुमतारी बिथांनि हाबायावबो लोगोसेनो तरजु बसुमतारी होननाय आदा बिथांनि हाबायावबो आं नुबोदों कि बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि बे बायदि जखन्थाइखौ लाबोनायखौ बेनिखायनो आं सानबाय कि जोंनि जायगायावबो गोबां लिरगिरि बिथांमोन दङ गामियावबो गथ'फोरा माखासेया खन्थाइ लिरनो मोजां मोनो बेनिखायनो आं सानबाय कि आंबो सासे खन्थाइगिरिखा लिरगिरिखा बेनि उनावहाय लोगोसे आरो दा मोनसे मडार्न ट्रेन्ड मोनसे नुदों कि आजिखालि माने हाबाफोर खुङोब्ला माखासेया कालचारेल प्रग्रामफोर लाफायो मेथाइ खननाय मोसानाय खिन्थु आं कालचार लाइननि मानसि नङा बेनिखायनो आं सानबाय आं जिहेतु लिटारेरि लाइननिनो मानसि थ' लिटारेसारनि प्रग्रामखौनो खुंनानै होनि लोगोसे माखासेया माने मोसागोन सोरबाया गथ'फ्रा सोरबाया रोजाबगोन बेनि गेजेरजों गावनि रोंगौथिखौबो देखायनो हागोन बिदि साननायनि गेजेरजों आं न'नि मानसिफोरजों रायलायनानै बे जथुमाखौ खुंफुंनो थाखाय थांखि लादोंमोन न'नि बे जोंहानि आइ आफा फंबाय बिब'मोननि गासैनिबो मदद लोगोसे जोंनि गामिनि सेक्रेटारि प्रेसिडेन्ट सार बिथांमोनजों लोगोसे गासैबो रायजो राजा बिथां माइनाव आफादजों लोगोसे जोंनि गामिनि सेंग्रा सिख्ला गथ' गथाय गासैनिबो मदद मोननानै आं बे प्रग्रामखौ खालामनो थाखाय थुलुंगाखौ मोनदों आरो थ' बेनि थाखायनो बे हाबाफारिखौ लानाय जाबाय लोगोसेनो गोसोआवथ' गिनाय मोनसे थाखागोन जे मोनसे हाबा बे हाबायावहाय बेफोरबायदि प्रग्राम लानायखौ थेवब्लाबो गोसोनि साननायखौ एसेब्लाबो जाफुंहोनो नाजानाय जाबाय आं आसा खालामदों कि बे प्रग्रामनि गेजेरजों माखासे जोंनि गामियाव थानाय लिरगिरि बिथांमोन जों लोगोसे जोंनि ओनसोलनि माखासे मेडाममोन सारमोन लोगोसे खैराबारि ओनसोलनि अनगायै जोंनि लाइमोन लिरगिरि गौथुमाथ' माखासे गुबुन गुबुन जिल्लायावबो माखासे गोबां लाइमोन लिरगिरिफोर दङ थ' बेनिखायनो आं सानबाय कि गासैबो लाइमोन लिरगिरि बिथांमोनखौ जिहेतु हाबायाव लेंहरखागोन आलासि महरै थ' प्रग्रामखौ लाना होनोसै नामा बिदि साननानै प्रग्रामखौ लानाय जाबाय थ' ओरैनोथ' आंनि साननायाव माखासे बिथांमोना बाहागो लादों आं बारा मोजां सम होनो हायासै बेनि थाखायनो बेवहाय बाहागो लानाय माखासे बिथांमोनखौ माबाफोर गोरोन्थि जादोंबा आं निमाहा बिबाय लोगोसेनो जोंनि जायगायाव गोबां जोंनि सिनाखि सारमोन सिनियर सार मेडाम बिथांमोनखौ आं हांख्रायनानै होदों जाहाथे बिथांमोनाबो हाबाफारियाव बाहागो लानो हायो लोगोसेनो दा आंनि नुनायावथ' प्रग्रामखौ साक्सेस जानाय बायदिनो आं मोनदों साराबो जिहेतु फैनानै जोंनि माखासे सार बिथांमोना फैनानै बाहागो लाफैदों लोगोसे दा हाबाबो जानायजों लोगोसे गुबुनफ्रा मोसानाय रोजाबनायजों लोगोसे लाङो हाबाखौ जोंहा खन्थाइ आवरायनायजों लांनाय जाबाय आरो सार बे हाबाफारिनि बिखय बेखौनो बुंनो सानदों लोगोसेनो आरोबाव सोलिबाय थागोन प्रग्रामा दाथ' बांद्राय सम जायाखै प्रग्रामा बिदिनो सोलिबाय थागोन थ' बेवहाय दा होमबा बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि 19थि दानथामारि जोंनि जखन्थाइ बे हाबाफारिखौ बेवहाय खुंफुंनाय जाबाय आरो बेवहाय जोंहा मोनसे लाइमोन लिरगिरिनि दानथामारि लाइसि साफायनाय जायो बे दानथामारि लाइसि साफायनायावहाय जोंनि आसाम आयेन आफादनि सासे सार बिथां आन्डार सेक्रेटारि टु स्पिकार बिथाङा बे बिजाबनि थाखाय 3,000 रां अनसुंथाइबो हरदों लोगोसे जोंनि माखासे लाइमोन लिरगिरि बिथांमोनाबो गावबा गावनि हानाय केपासिटिनि अनसुंथाइ होदों जेरै आदा इउनिसा मोनाबो अनसुंथाइ हरदों लोगोसे आरो गोबां लिरगिरि बिथांमोना अनसुंथाइ हरदों बेनि गेजेरजोंनो बे अनसुंथाइनि गेजेरजों मेगाजिनखौ साफायनाय जादों आरो बे प्रग्रामखौ दा हाबा जाखावथाव माने खुंनाय जाबाय बेनो आरो सार